दा बुंदोंमोन जे बर'फोरखौ गोबां मुगैयोमोन होननानै नङा होमबा? दा थारैनो बे समाव जों दा मिथिनाय बायदिब्ला हटेलफोराव थांब्लाबो गिलासफोरखौ सुना फैनांगौ बेफोरबायदि मुगैयोमोन ना थारैनो थारै माने हटेलाव थांनाय फैनायाथ' हटेलफ्राव मुगैनाय इरिनायफ्राथ' हटेलनिखौथ' आङो होनला। हटेलावथ' माने खामायनो थाखाय उपार्जननि थाखाय हटेल होनायथ' आं बिदिसिमखौ आं होननो रोंला। खिन्थु मोनसे खोथाया जोंनि हारिखौ राजबंशिफ्रानो दै गांदोंबा दैखौ ओरै गरसे गिलासजों हायाव लुनानै बे गिलासखौ फज'नानै होयो। ओमफ्राय बे गिलासखौ जोङो सुनानै होबोफिननांगौ आरो लोंनाय गिलासखौ बेबायदिमोन। उनाव नुनो मोनबाय राजबंशिफ्रा जोंनावनो दाहोना रुवाथि थानानै आंनाथ' साफ्रोमबो फिसाखौनो बिसोरजों फेदेरदां। ओमफ्राय आरो दा नुनो मोनबावबाय राजबंशिया ट्राइबेल मुगैग्राया दाना गावसोर मानो ट्राइबेल हथा नागिरखो सुबिदा नागिरखो बेखौ जोंनाव एसे सोंनाय हाबो आरो दानाबा बर'आ जोंनि गावसोरनो बाहागो होनांगौ दाना बर'खौ मोनसा मोनबाय बेबायदि सानो आरो।